itu mana hai ada di mana cari ang gurai deh jadi ang lagi mana saya ang gurai dong cari lagi kong kena cuma lagi baik hampir tidak mana lagi mana hari kong ini bilang aku lagi cari di sana lagi ini yang harus dilakukan ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं मिताना मा सोरबा दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लेंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासिनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आरो आंनाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्य टिकेट दानहोबाय आंनि मबाइलखौ लाबाय सिम लाजोबबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जानाय भिडिअखौ खालामनाय जायो बायदि माबा माबि थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिंगाखौ दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कभिड खालामलांबाय आं खालामथ'ला आंबो लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कभिडआव भिडिअ जादों बे कभिडसो जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआव जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आं ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउ होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबा आंखौ लांबाय पुलिसटि हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारथों खालामबाय दसेबो हाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थाङोबा थांथारदो नोंखौ नांला होननानै बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौबो फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखिसै आंखौहाय मिथिगौ आं जि भुल जादों आंना भाइरेल जाबाय भुल जाबाय आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय